दायो आङो सब बेस बिहरना नायदों माने साबोन बानायना नायनो नायदों आङो ओंखायनो एसेल' बिहरना नायग्रोदों आरो जायोना जाया नायथारनोसै आङो माबायदि दा नोंथांमोनाबो एसे नायलांबाय थादो नायनो इन्टारेस्ट दङब्ला माबायदि बानायो जों होनबा जों मालाबा न'फोरावनो बिदि किसुमान बुस्थुफोरखौ बाहायनानै जोङो बानायनानै बाहायनो हायोबा जों मोजांबो जायो गाव गावनो दा नोंथांमोना एसे नायलांबाय थादो आं एसे देखायलांसै आं माबायदि बानायलांबाय थायो नै बेयो सब बेस दायो आं बेखौ फिसा फिसा हाग्रोना लानोसै नै सब बेस नै बेफोरबायदि ओमफ्राय आं दा लेमननि बानायनो नायदों नै बेखौ लाबाय आङो लेमनखौ ओमफ्राय दा नैखौ फिसा होग्रोना लानोसै आरो ओमफ्राय दा बेखौ आङो दिनैसो फैखादों माने बिराद बानायनो सानगासिनो दंमोन मा दिननिफ्रायनो ओमफ्राय बिदिनो बानायनो सानै दिनै अर्डारा सफैबाय आरो आंना बियो आं बेखौ एसेल' लाबोखादों माने ट्राय खालामना नायनो आन्था जुदि मोजां जायोबा आं उनाव लाबोफिनबावगोन दा आं बेखौ फिसा हाग्रोना लानोसै ओमफ्राय नैनि बिगुरखौबो आङो जिरनानै लानोसै दायो आङो नैबेखौ माने फिसा हाग्रोना लानोसै बेसेबां ओंखारो आं बेनि सायाव जेबो आइडियाबो बांद्राय गैथ'आ आरो माने ट्रायसो खालामना नायदों नालाय ओमफ्राय दिनै जुदि बेसेबां ओंखारो आं बेखौ एसे आन्दाज मोनोबाथाय नेक्स्टआव आङो एसे मोजां खालामसिगोन आरो दा आं बेखौ फिसा होग्रोना लाबाय नै दायो आंनो नै लेमनखौबो आङो हाग्रोना लानोसै लेमन बिगुराबो रेडि जाखाबाय आं दायो बेखौ ग्राइन्ड खालामना लाग्रोनोसै बिथिंजाय आरो सब बेसखौबो होनानै दोनखाबाय आङो माने दा आंखौ ग्राइन्ड खालामग्रोना लाग्रोनोसै आं दायो बेखौ ग्राइन्ड खालामना लाखांबाय ओमफ्राय दायो बेयाव सेबनोसै आं बेखौ बिगाबखौ बेयाव खोलैनाङा माने बिदिखौल' गहोनांगौ आरो सब बेसखौबो हानानै लाखाबाय आरो लेमनखौबो आङो नै बिनि बिदैखौ दिहुननानै लाखाबाय दायो आरो बिथिंजाय आं माने सारायाव दै होनानै माने गुदुं जानो थाखाय दोनखाबाय आरो बेयाव दा आङो सब बेसखौ मोनसे गावनि एसे सुबिदा लानानै नै ससपेनावनो माने बेखौ होना लानोसै दा दैयाथ' नै गुदुं जाखाबायानो एसे गोदौलायनाङा ओमफ्राय दा माने आं बेखौ होबाय आरो बेयाव गलिनो थाखाय दा बेखौ बेयाव गलिनो थाखाय आं होनानै दोनथ'बाय सिगांनिफ्रायनो ओमफ्राय बिदिनो सब बेसखौनो बेयावनो सानै थाबाय थायो दिहुननानै जाफेराखैमोन ओमफ्राय दा खनसे एसे बिहरना नायग्रोबाय आङो दे बोरै जायो नायनो होननानै दा जुदि नैबे मोजां जायो अब्लानो आङो नेक्स्टआव एसे मोजाङै खालामनो सेस्था खालामगोन आरो बायदिसिना एसे भिटामिन केपसुल बायदिसिनाफोरखौ होफानो हायो दा आंनियाव जेबो बेफोर जगार गैया माथ्र' आं बेखौ एसे सोलोंनो थाखायसो माने बेखौ आं बानायनाय जादों आरो नै दा बेयो आराम गलिजोब्बायना माने बिदि एरना होबाय थानांगौ आरो माने बे नै लेमन रोसि सेबना लानायखौ बेयाव दा आङो लुनानै होबाय जाबाय नै रेडि जाबाय आं दा गेसखौ बन्द' खालामबाय साबोन बानायग्रा माबा गैया नालाय दाइस नामा आं दा बेखौ नैबेयावनो होनानै बानायना नायनो नायदों आरो एसे ओरैनो ट्राय नायनायसो नालाय आंनिया न'आव जि दं बेखौनो नायनाय माने बेफोरावनो नायना नायनोसै एसे लोमैसे गिदिर जाखाथिसैहाय मास मोनसेसो थांखानाय माने बेखौ नै फेनखौ माने आङो बोखानो हायासै र' बोखानो र'
माने नै फेना इदि दोननाङा आरोना बे फेनखौ इयाव थाबाथाय सायाव एसे गाज्रि नुयो ओंखाय एसे साफा खालामना होनोसै र' एसे साफा नुनायनि माने एसे साफा नुबाय दा माने एसे फेन जायो नालाय बेयो बेयाव दायो नै रेडि जाथ'ना दोङो दा आं बेखौ माने गथा खानो थाखाय दसे सम फ्रिजआव दसे दोनथ'नोसै माने फ्रिजआव दोनाबाबो जायो माने फ्रिजआव दोनोबा माने थान्दाजों एसे थाबनो गथा खासिनो नालाय ओंखायनो माने दा आं बेखौ फ्रिजआव दसे दोनथ'नोसै आरो फाइनालि लोगोफोर आंना नै साबोना जाबाय ओरैनोथ' बांद्राय साबोननि महरा फैदियासै मानो होनबा साबोननि जेबो बिदि दाइस थाइसआव आं दोननाय जायासै नालाय एकदम जायखिजाया आं न'आव जि दं बेयावनो दोननानै आं बानायना नायदों माने ट्राइ खालामना नायबाय नालाय साबोननि महरा गैयाब्लाबो साबोना जादों दा बेखौ आं आखाइ सुना नायनोसै फेंफोना जायोना जाया फेंफोनायाथ' जायो नै मोजाङानो लेमन मोदोमजोबदो नै बिराद मोजां जादों माने नेक्स्टआव मोजां खालामनो सेस्था खालामथारसिगोन आङो मोजां जादों ओरैनो दुगैनायाव बाहायाबाबो खिनायफोराव बाहायजासिगोन आरो आखाइ सुनायाव खिनायनि आखाइ सुनायाव बाहायनायाव दोननोसै